जे आसाम सरकारा जोंखौ मालाबा समाव बबेबा बिथिंनिफ्राय जोंखौ बिमा बाथुलजों नायनाय बायदि जों आन्दाज खालामो। मोनसे दामाखा भिडिअ क्लिप्स नोंथांमोना आङो खोन्थानो थांगासिनो। बेनि सिगां जोंहा माखासे खोथा सावरायनांगौ दं। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोजोबनो नाजानायखौ जों गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन नाजानायखौ नुनो मोनदों। बाथ्राया मा? आरो बेनिफ्राय दिनैसो आसाम गभर्नमेन्टनि बा बिजेपि सरकारनि बा बिजेपिनि नेताफोरनि माखासे लेहेम खामानि मावनाय आरो जों बिरुद्धि जानानै खामानि मावनायखौ दिनैसो नुसनदों। नाथाय बिथांमोना बै समाव जेबो होनाखैमोन। खार'ना मा? बेखौनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालाम इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। मोनसे खोथाया क्लियार, आं दुखु मोनो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मिटिं जायो, बेवहाय जोंनि गामिनि रायजो राजा, जोंनि बिदा फंबाय बिनानाव मोनानो न'खरनियानो भलन्टियार्स थाहैगोन। जोंनिफ्रायनो माइरं फैसा जों जा अनुदान हरनो हायो हरनायजों मिटिं खुङो रायजोनि आफाद हिसाबै। नाथाय बेफोर मोनसे मिटिंनि रुलखा जे डेलिगेटआवबो फिस होनानैसो जोङो लेक्सारखौ खोनासंनांगौ, बे रुलखा, बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बे माखासे जायनाखि डनेसन सापर्टिं हैनाय आरो गामिनिफ्राय बिफाफ्रा बिमाफ्रा बबेबा इन्टेलेक्सुयेल ग्रुपनिफ्राय लेंहरनायाव ज' थांनाय, बेवहाय मिटिङाव बाहागो लाहैनाय, जमायै थांनानै बा सोरबा गामिनि हिसाबै बाहागो लाहैनाय बिफाफ्रा, बेफोरबादि बिराद अबदान थायो। जानो हागौ सोरबाया बेवहाय गुबुन गुबुन दोलोनि बेकग्राउन्डनिफ्राय दङ, नाथाय गामियाव बेबादि थाया। गामियाव जाहैबाय जे गामियारि हिसाबै बेफोरबादि मिटिङाव बाहागो लाहैयो, सान्दा खांनायखौबो हरो। दा बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा मिटिङाव होख्राव जे जोंहा जिहेथु अधिकार दं होननोबो माखासे गोरोन्थिखौ नुजायोब्ला, जेरैहाय थांनाय समाव दिपेन बर' सारा इलेक्सननि फोथाराव ओंखारथारनानै एनटिएनो दिलीप सैकिया सारनो बर होनो थिननाय, बेफोरबादि खोथायाव फंसे फंनै खोथा बुङोब्ला बैसोर खिन्थु मिडियायाव फैनानै बुङा, माखासे ग्राउन्ड लेभेलाव रायलायनायाव ओंखारो। नाथाय बेखौ जोङो भिडिअआव बुङो। नाथाय बे खेथ्रआवनो माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफ्रा जोंखौ होख्राव आसि थुनानै बुङो, रागा देखायो। दुखु मोनथाव बाथ्राया बेसो। खारन लकेलाव जानायखौ जों मिथियो, जोंनिफ्रायबो अनुदाना थाङो गामियारि हिसाबै थ्रु गावबुरा, बे मोनसे आरो। दा बेवहाय दुखु मोननाय फैयो। बेफोरबादिखौ जाहाथे बुजिया सोमजिया थं गरम जालाबायनानै दाहोनथों आरो। खिन्थु कन्ट्रिबिउसना थाहैयो। जाम्बा जाम्बियानो जाथों सोरनिबा बिमा बिफाया, बेनिनो फिसाफ्रानो फंबाय जोंनि बिनानाव होननानै भलन्टियार थाहैयो। कनफारेन्सआव जाफुंथों। दा बे आरो। ओमफ्राय खोथाया जाहैबाय नैबे जोंना सावरायनांगौ समा जाहैबाय दिनैसो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय समा बेयो बिटिआर बारा गोबाव सम गैला, इलेक्सन जानोसै, बिटिसि इलेक्सन 2025आवनो। दा बेवहाय बे जाफुंजोबगोना बेसे गोबाव बा बेसे गनायथाव जोंनि थाखाय, बेनि एन्सारखौ रायजो राजाफ्रा कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो। जाफुंजोबगोनखौसो होनदों आं, आरो मेनखौबो जाफुंहोनो थाखाय नैबे खम समनि गेजेरावनो नाजानो होनदों। खोथाया मा? डिसेम्बर गेजेरहालागै, मानि बिदिनो जुलाइ आगस्टआव इलेक्सन अलरेडि जोब्बाय। बिनि सिगां बे खोथाखौ रायज्लायबाय, आरो दिनैसो बिथांमोना बै समाव होना एथ' गाख्रेबजानाय, एथ' एभेक्सन खालामजाबाबो नुसनाखैमोन रायजो राजाफोरनि दुखुखौ। नाथाय दिनैसो आसाम सरकारनि एगेन्स्टआव आरो बिजेपिनि जाय नेताफ्रा दिनै बाव फैबाय थादों, खामानि मावफ्लाफैदों, बेखौ दिनैसो नुनानै दिनैसो सोंखारिनो सम मोनदों। बाथ्राया मा? खोथाया मा? जा आन्दोआव मा दं बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो नंगौ, जोंहा गोबां माखासे दासिमबो मावफुंनो हायै जेंनाफोर दङ। जोंनि हारिनि राव, जोंनि हारिनि थुनलाइ, जोंनि हारिनि बिजों, जोंनि हारिनि सिनायथिया बबेबा बिथिङाव माबा मोनसे खैफोदाव गोलैदों नामा, जों बेनि फारसे जों बेयाव स्टाडि खालामगोन, जों बेवहाय सावरायगोन। आरो बेनि गेजेरजों जुदि माबाफोर गोनांथार थांखि लानांगौ जाब्लाबो जों बेवहाय लागोन। नाथाय मोनसे खोथाया सैथो, जे बर' थुनलाइ आफादा
जोंनि बर' हारिनि माखासे आफादखौ लाफानानै जेरै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, आइजो अनसाय आफाद दङ, फोरोंगिरि आफाद दङ, हारिमु आफाद दङ। जोंनि हारिनि सायाव माबा मोनसे गाज्रि दाग गोलैनाय, माबा मोनसे माने बदनाम लाबोनाय जों बे खामानिखौ मालाबाबो जानो होआ आरो जोंनि हारिनि थांनानै थानायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। बे जाबाय जोंनि मोनसे थांखि आरो बेनि सायावनो जों सावरायगोन। जानो हागौ जोंहा माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय, नाथाय मालाबा जों ओरैबायदि आन्दाज खालामो जे आसाम सरकारा जोंखौ मालाबा समाव बबेबा बिथिंनिफ्राय जोंखौ बिमा बाथुलजों नायनाय बायदि जों आन्दाज खालामो। जों बेबायदियाव जों जनानै थाया। जोङो गणतान्त्रिक भाबै जों सरकारनो मिथिहोगोन। सरकारा जुदि बहाय बिथांमोना जुदि खेरायाब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै बिथांमोननो जों खुद्रिनानै जों खोन्थागोन। अब्लाबो जोंनि समस्याफोरा समाधान जानांगौ, बेनि सायावबो जों सावरायगोन। स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।